सारनावबो सोंनानै मुसुंगो जे अमन सेसगां गोबां मानसिफोरा साराव टिफोरा सानि बुमंग नखरखौ खायगा बर मेलेमनि बिथिंति बर'नि रोंमुंनि बिथिंति बाहायफ्राबो फिलिं खायगान बिसना चरण बर्मानि बागै प्रसातिफ्रा थाङो दिनै जों बेलायखौनो दिनै हास्टेआव दिनै टिप्रासादाव फानि बागै जों बेलायखौनो प्राउड गर्व दिनै कृष्ण देव बर्मा बकलसा पारानि बरक कय चाम्पाहरनि बरक बकखौ आं खोनाखाबो बेलायखौनो दिनै बिपिएल फेमिलिनि गरिबनि बुथोराय दिनै दिन एक नुगो DLF परीक्षा रगै ब गोल्ड मेडल माखा जों साइमोनाव दिनै टिप्रासादाव बाहायनो जों माइ सेबसाब माहाखलाय जों सुजुग माहाखलाय जों अनेक गोसो थाइमानाव दिनै जों दाबाव टिप्रासा साराबारानखन बिसिङो बखरकसा नजरि बिहिन ब स्पेशल जों नुखा दिनै ब ओपन इउनिभार्सिटिखौ दिनै ब सयै ब गोल्ड मेडल माखा टिप्रानि आं खोनाखा दिनै माखा खोनागौ दिनै कृष्ण देव बर्मा देखरकसा चिन्मय पाल टिप्रानि गनै एवार्ड माखा गोल्ड मेडल माखा चिन्मय पाल बाय दिनै कृष्ण देव बर्मा दिनै जों नुखा जों टिप्रासारनि बिसिनि हिडेन टेलेन्ट दं दिनै फैजावै दं दिनै खिन्थु जों फगास होया जों सुजुग माया दिनै माराबाराव जों बन बेकग्राउन्ड खोनाखा दिनै सर्वशिक्षा सामथाय दङ खिन्थु दिनै गरिबनि बरक आसे कनाव दङ आसे ग्रामाव दङ दिनै ब अल इन्डियाआव बरक दिनै अमायगे एवार्ड माइ फेमिनि दिनै आं बेलायखौनो गर्वनि बिसय जों बेलाय प्राउड दरकार जों साइमा टिप्रासारनि बिसि अनेक टेलेन्ट दङ जों नुखा दिनै टिप्रासारनि राज आमाल हयतोनो दिनै बर' रक राजामां मुसैमों दिनै लेखाफोरावो दिनै गोबां डेन्सआवो जों नुखा दिनै सुरबिदेव बर्मा हाइरक सुमदेव संहाइरक गोबां मानसिफोर दङ दिनै उसाङाव जों नुखा खरकसा दिनै हालाम बोरै बाहायनो अमायगे मानखा जों दिनै हेज अ ट्राइबेल वेलफेयार डिपार्टमेन्ट आं मिया मात्र खोनाखा खोना आं लगे लगेनो आंनि प्रग्राम दङ आंनि प्रग्रामना केन्सेल खालायगै जों आरो फाइयो दिनै बन रिसिभ फैनाय बागै जों अमायगे सोलोंथाइ दरकार दिनै बर' बिसिङाव गोबां मानसिफोर टेलेन्ट दङ अ टेलेन्टआव जों बाहायनो फकास लायनाय आं खागाय दं दिनै आंनि डिपार्टमेन्ट हयते आं तागलाय बाजेट बिसे गोबां नारखा दिनै ट्राइबेल रिसार्च डिपार्टमेन्ट हयते आं तेसे रां दं बाजेट गोबां लायखा आगेराव जों बाजेट नारजा गैया आं तागलाय बाजेट नारखा दिनै गोबां मामाय टेलेन्टेड दं हिडेन टेलेन्ट ग्रामाव दंनायनो आं एवार्ड होनो बागै आं खायसे बाजेट खालायखा अबाव कोनो दिन खायजियाखौ आं डिपार्टमेन्ट सालायगै फ्राय अनेक गोबां बाजेट खालायखा दिनै फुटबल गोरों जामों गोरों केराटे गोरों मावहाय लेखा गोरों दं एवार्ड होनो बागै आं स्पेशल बाजेट खालायखा दिनै कृष्ण देव बर्मा माहायनो आं डिपार्टमेन्ट सालायनाय बना जे मानसाक आं डिपार्टमेन्ट आं बनो साइजआव खायनाय माखासे जों वानसुक दङ आं खागावाव जों कोनो दिनै बर' रक कोनो जों कमि करै दिनै बर' कोनो ता बखाथि गन्तांदि जों तालाचिदि जों दिनै नुखा दिनै टेलेन्ट जों राजा आमाल हयते जों नर्थ इस्ट इन्डियाआव जों गाबो जोबोद साइमोनो जों दिनै टिप्रासाराव हादा थाङाखै जों गोबां गाहाम खोथा मोनलायो हादा दुनाय रावनि फरायनाय राव जों नुखा अ टिप्राव जों गाहाम खालामनाया फानो जों फादार थांगै फादारनि बुट रग फरायगै जों गोबां टेलेन्ट दङ दिनै अब जों नुखा अब आं दिनै जत्तनो आंनि टिप्रासारावनो हामबाय मारावो जों कृष्ण देव बर्मा बागै जों बारि सुरिलायनाय जों बनो जत्तनो सबालायनाय बने जे थिनांगौ बने इन फिउचार गतैबो आगक खामानि जाथाय जों बनो जत्तनो दिन टिप्रासाराव याक बाक्सा खालाय जों बनो सबालायनाय हामबाय